Good morning लोगोफोर नोंथांमोननो आङो आंनि कम्पानिनि दै मेचिनखौ दिन्थिनो आं आखायाव लाबाय बा दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नैबे कम्पानि दै ओमफ्राय दा बथलाखौ दै गुदुंजों सुनानै दा मेचिना अट'मेटिक दैयाखौ सोखायो नोंथांमोना नायलांबाय थादो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन मा सिस्टेमै खामानिखौ मावनांगौ मावनाङा नैबे बथल मुख्रा बेखौ सुनानै होनांगौ उनाव अट'मेटिक मेचिना बोलांनानै बै बथल मुख्राखौ ग्रोबखौनो सोखायो आरो नै नुबाय दा लोगोफोर दैयाबो अट'मेटिक गावबागाव लाइन फैखायो आरो खुनु आन्दायनांगौनि गोनांथि गैया थांबाय डाइरेक्ट लानानै थांबाय मेचिनानो फेसआबो गावनो मारिखायो नै अट'मेटिकनो डाइरेक्ट फैनानै ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नैबेयाव दैयाखौहाय बथल सिङाव माबा मोनसे बुस्थु लेथ्रा बुस्थु फैदों नामा नैबेखौ चेक खालामना नायो आरो जुदि माबा मोनसे लेथ्रा बुस्थु फैदोंब्ला बेखौ गाहायाव बोख्लायनांगौ दोननांगौ ओमफ्राय सरबाय जानाय खिन्थानांगौ बै बथल सुग्राफोरनि दाय जागोन आरो बियो ओमफ्राय जुदि माबा मोनसे बुस्थुआ थांनानै कमप्लेन जाबायला कम्पानिया बन्द' जानायनो आरोना दा नोंथांमोननो बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय नायलांबाय था आं नोंथांमोननो गासिबो फारि फारि माबायदि नंगौ माबायदि नङा आं नोंथांमोननो खोन्थालाङो लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलाव दाब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे नैबे अट'मेटिक गावनो मारिखायो आरो बथल मुख्राखौ बेफोरखौ नोङो नोजोर लानांगौ नायनांगौ मा जादों मा जायाखै गावबागाव डिउटि बाय डिउटि आरो डिउटिया एक घन्टा बिदिनो माने गावबागाव सोलायनांगौ आरोखि नोङो जायगा दाबसेयावल' नोङो डिउटिखौ मावनो मोना नोंनिया मावोब्लाबो एक घन्टा जेरावबो नोङो सिमा जानांगौ आरो नैबावहाय दैयाखौ लाबोनानै प्लास्टिक मुखा दं दा बेवहाय सावथेयो आरो मेचिनजों दै लोगोफोर नैबेबो बे गोदान जालायबाय बेयो बै एक घन्टानि उनावनो बे ग्रोब फैबाय आरोखि लोगोफोर बेबायदिनो ग्रोब मावनांगौ आरो डिउटियाखौ ओमफ्राय अमाय मा जादों मा जायाखै मेचिना बेफोरखौनो नायनांगौ गासैबो गेस सिस्टेमसो नालाय पाम्प सिस्टेमजोंसो माने बै फेसखौ मारियो आरोखि बेफोर गाज्रि जायोब्लानो नों रायजागोन साबाजागोन बुंजागोन आरो डिउटि बाय डिउटि मावनांगौ टाइम बाय टाइम आरो मेचिन बुस्थु नालाय खिन्थु गोरोन्थि होनो हाया दा आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन दा आङो मेन मेचिना फैफिनबाय नोंथांमोना नायदों बे बथलाखौहाय साफा दै गुदुंजोंहाय सुजोबनानैहाय गावनो अट'मेटिक लाबोखायो आरो दा दैखौ सोहैनायसै लोगोफोर नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ नायलांबाय था दा बे मेचिन गोजा आरोना बेजों लोगोसे बेसाना फिल्टार बे फिल्टार दं आरोखि बियो साफा जानांगौ आरोखि बियो नोंथाङा दिन्थिबाय बथला अट'मेटिक थांखायो नालाय गाव लांखायो आरो मेचिना ओमफ्राय बेजों लोगोसे बेवहाय पइन्ट दं आरो बेसेबांसिम खारदों मिटारा 80 नङाब्ला 100 थानांगौ आरोखि नायदों मिटारा दै लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय आरो